देहाखौ आङो बांद्राय गोजोननायखौनो मोना हां गुसुं गुसुं मोनो आंहा गथ' सासे दंमोन बे गथ'नि थाखाय थांनानै थानो गोसो दंमोन अन्नानै रायजो राजाफ्रा आंनि सायाव एसे अनसुंथाइफोर होदो जोंहा जेबो गैला आंनि बेमारावनो जोबजोब्बाय बेनिखायनो रायजो राजाफ्रा आंनो अन्नानै थाइसे थाइनै अनसुंथाइफोर होयोब्ला मोजां जागौमोन बेनो आंनि खावलायनाया बेमारियाथ' दा ब्लिडिं होननानै बुंदों आरो बेसे गोबावसो 7 मास जाबाय बे 7 मासनि गेजेराव आं मेरला डाक्टारफोरनो देखायफैनाय जादों आरो बबे हस्पिटालाव लांनाय जादों फार्स्टआवथ' ओरैनो क'क्राझार सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन सिभिलावहाय सानसे हरसे खालि सेलेन्सल' होनानै दोनदों डाक्टारा नायफैनाय जायाखै आरो बे डाक्टार नायफैयावहाय आङो ओरैनो रिफार खालामनानै लाबोनानै फैदों आरो माबायाव GMC एमआरएमआव ट्रिटमेन्ट खालामनानै उनाव बेवनि डाक्टाराबो होनबाय बेव हाया गुवाहाटियाव लांदो होननानै बुंदों आरो बेबायदिनो रिफार खालामना हरदों गुवाहाटि बबे हस्पिटालाव लांखो गुवाहाटि बे माबायाव GMC हस्पिटालाव लांनाय जादों मा ट्रिटमेन्ट खालामो GMCआव ओरैनोथ' थै परिखा नायो मेरला थै परिखाल' नायो माबाल' खालामबाय थायो रिजाल्टखौनो फुरा मोनथिनाय जायाखै आरो खालि ओमफ्रायथ' बिनि माबाया सिरियास जाबायना देहाया खालि थैल' सोबाय थायो ओरैहाय बेराफारसे ट्रिटमेन्टथ' खालामनाय जायाखै ओरैनो मा होनो बेखौ चेकआपल' खालामबाय थायो आरो रिपर्टल' लांबाय थायो रिपर्टनि रिजाल्ट मोनबासो ट्रिटमेन्ट खालामनो हागोन रिपर्टनि रिजाल्ट फैबासो ट्रिटमेन्ट खालामनो हागोन बेबायदि बुंबाय थानानैनो मेरला बेबायदि जाबोदों आरो बेलेन्सआथ' ओरैनो सानसेयाव पेकेट मोननै थै सोबाय थानांगौ जादों बेवहाय थानाय समाव बे थैया GMCआव पेकेट मोनसेयावहाय ओरैनो 7,000 करि लायो आरो मुलिफ्राबो दामि मुलि जाहोदों 6था पेकेटावनो 6था टेब्लेटल' बे 6था टेब्लेटजोंनो 15,000 करि बेबायदि मुलि जाहोदोंमोन आरो सोखाजानायखौ मोननो हायाखै नोंथांनि बिसियाना गैया ओमफ्राय बाव जायैखायनो आं लाबोफिननाय जादों आरो रिजाल्टबो मोनथ'खायाखै नालाय रिजाल्टआ सानब्रै सानबानि उनाव मोनगोन होनना बुङो बबावथ' थाबाय थानो हाया थाखा फैसानि खोथा दं ओंखायनो लाबोफिननाय जायो ओमफ्राय आरो उपाय गैया नोंथाङा बबे हस्पिटालाव लांनाय जादोंमोन आरो बे जोबथानाय हस्पिटाला नोंथांनि हिन्जावखौ बबे हस्पिटालाव लांनो थिनदों गुवाहाटियाव जायगायावहाय आं ओरैनो बङाइगावबो लांदों माबायावबो लांदों बबेबो हायाखै ओंखायनो आं कुचबिहाराव लानानै थांनाय जादों कुचबिहारावहाय दाख्लै बहायबो 9 दिन ट्रिटमेन्ट खालामनानै अपारेसन खालामबाय अब्लाबो दासिमबो गबाय थायो आरो बे डाक्टारानो बुंदों थैयानो गाज्रि होनना बुंदों आरो थैनि डाक्टारनो देखायनांगौ होनना बुंदों बेबायदि ओमफ्राय दा बबे हस्पिटालाव लांनो थाखाय नोंथांमोना रेडि जानानै दं रेडियाथ' बे डाक्टारा बुंदों सिलिगुरियावसो दं थैनि डाक्टारा सिलिगुरियाव लाङोबा आं रायज्लायना हरगोन होनना बुंदों आरो बे डाक्टारा कुचबिहारना बेयाव लांनोबोथ' बेयाव सिगांनिफ्रायनो गोबां फैसा गारबोनाय जादोंना बिनि थाखायनो आं दा लांनो थाखाय जेबो उपायानो गैखाला आरो नोंथांना मा जेनेबा बेबायदि ट्रिटमेन्ट खालामबाय थानायाव एथ' फैसा थांबाय न'नि मा जिनिस फाननांगौ जाना फैया ओरैनोथ' आं हा दंमोन आंना 5 बिगा बै दुमबाजारावसो दंमोन बे दुमबाजारनि हाखौ फानबोनांबाय आरो बे थांबाय आरो हरै बैजोंहाय न' दंमोन गंसे प्रेमाथामनि बेखौबो फानबाय आरो बाइकबो दंमोन आरो गंसे बेखौबो फाननाय जाबाय आरो गासिबो थांजोब्बाय आरो
मास बेखौथ' प्रत्येक मासावनो आं थैजोंसो लाखिनानै दं आरो बे आंनि हिन्जावखौहाय मासाव पेकेट मोनबेसे सोयो नोंथां? पेकेट मोनथाम मोनब्रै बेबादि सोबाय थानांगौ जायो नङाबानो बिनि जिउआ दाहालागैसिम थाया जासिगौमोनदां दा फैसाजोंसो लाखिनानै दं आरो थै आरो फैसा प्रत्येक मासाव बेबायदि थै सोबाय थानायनि थाखायनो आं हा फाननांबाय न' फाननांबाय ओरैनो बाइक फाननांबाय सना माला गासैबो फाननांजोब्बाय दासिमाव अब्लाबो आं बिनि बेखौ सोखानो हायाखै आरो सोखाजानायखौ बियो मोनाखै आरो दा लास्टआवसो बे दा बेमारखौ हमनो हाबाय आरो बेनि थाखायनो आं रायजो राजा गासैखौबो आखाइ खबजोबनानै खुलुमहरो जेन' रायजो राजाफ्रा अननानै आंनि बिसिनि बेमारखौ जेन' सहाय खालामो थाइसे थाइनैब्लाबो अननानै नोंथांमोना जेन' आंनि हिन्जावखौ जेन' फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ हरो बेखौनो आं गासैबो रायजो राजाफोरनि सिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय।